बेसे बननाय फैसाया? फैसा 5,000 बनदो। 5,000 फैसा बनो नामा? नोंनि टेमाव थाबाय नालाय 5,000 बनबाय इनिफ्राय 5,000 आव 1,000 फैफिनदो। होफिनगोन ना नोङो? खालाया गुसुं। सिगिबाय थानाङा बाल गियाखै दे। हरदो। हेपि दिवाली लोगोफोर बयनिसिबो मोजां हामलायनाय थाहरबाय। गासिबो मोजाङैनो दङ जानांगौ। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थालायबाय। आंनि दादु सरगारिनि भिडिअ नायलांदो लोगोफोर माबायदि जायो दिनैनि भिडिअखौ। बेसे बननाय फैसाया? 5,000 बनदो। 5,000 फैसा बनो नामा? नोंनि टेमाव थाबाय नालाय 5,000 बनबाय इनिफ्राय 5,000 आव 1,000 फैफिनदो। होफिनगोन ना नोङो एसे खालामनानै? एसेबां बुरजा नाया मानो? जागोनलै। नों बुरजाखा। सोर खोथानाय बमाखायसो खालामनाय? नाङा होमबा दिवालि नामावनो थागोन दिवालियाव। बा इनदो 4,000 टाका फोजोबना फैबाय आरो। इखौ बिहरगोन आं गाबोनो। दिवालियाव इफोर बुस्थु गारबासो मोनफिनो फैसा दा। नोंसा नोमाया खोथादो। फिसालानो खनसे बुस्थु बायनायखौनो मस्थ' माबा केन्डेल बायना लाबोखाजोब्बाय। एख' बायनो नांगौ गैला गाबोनो। इनदो लोगोफोर 4,000 गाहाम जुदि फैसाया सेफायना फैदोबा माखाय बमा गावनायावलै इ न'खरा थंख'। केन्डेल लाबदो। न'खरा थंख' देयो। मा थंख' जाबाय? मा लाबदो? लाबदो हरै। इलाय मा? माइनावनो फुलदार लाबबाय बाबु बमा गावसिगोन। इमाय 1000 इलाय मा लाबनांगौ? सावजेन मा होनो मिथिया आं। इबो सायाव थांनाय। बाबुआ जि बिदैखौनो लाबबाय। हे गावनि बासिजोब्बाय नोङो फिसालाखौ एंगारहरबाय नालाय। नै इ मा सायाव बेस्रायनाय मोनसे? नै इ मोननैमोन दंखायो मोनसे इ पेकेटसे। इफोराव दंबाय र'। इथ' बेसे लायो गिदिर गिदिरनि? इखौ माइनाव गावगोन माइनाव माबागोन नै। नै फैसा खालायनो। हे इखौ आंनि थाखाय लाबदों इखौ गावगोन नो। मा होयो हा? थगायदो नामा? थगायबा बैसागु थाङाखै? 4,000 थांदों ना? थगायदो नामा नो? हे इदि फैसा फोजोबबा न'खरा थंख' जागोन। लाबदों आरो जानायनि ना लाबफादो इदि थांबाय आरो। ना दाखिसो लाबफादो। ना न'खर थंख' जागोन दै। थंख' जाया। इदि फैसा फैजाबा बोसोराव खनसे होखानांखागो। बाबु गावनाय आरो जोंबो गावगोन माइनाव गावगोन। नोंसोरो न'खर जाख्लायनाय दे। नै लोगो हारिखौ गाहरगोन आं फिउ थांहोगोन नों गाबोनो। है आं राग जोङोलै एमान फैसा फोजोबबा खदाय। दाख्लै नों दहायबो सानाव नों दहाय सानाव बेसे लाखो नों? सानावबो 2,400 लादो दा सानावबो 2,400 लाबाय नों आंनिफ्राय। आच्छा नों एटिएम हरबालाय इदि जाखा नोंखौ लिंदोंमोन आंथ' जोङो गावहा थाङाबा। आं बया सुया राग जोंदों खिन्थु। इदि हौवाया गारि सलाय फैसा खामायबाय थागोन खस्थ' खालामनानै नोंसोरो गथा जानाबाय थागोन। जेनेबा गथा जालाबाय। बोसोराव खनसेल'सो गावो। मा? बैयाबो बायदो आरो। बोसोराव खनसेल'सो। बोसोराव खनसे गावबानो खिथा बुरजानि गावनांगौ जाबाय नामा? ओइ लाइटफोरा लगायदो आरो। लाइट खालामदो नांबावगौसोनो बाबु आरो। फायबावासो मोनियो आंसो ब्रा लिंना लाबदो। जाबाय बाबाय रायगोन होननानै फैसा जोबागौमोन फायामोन। बे जानो मा लाबदो दा? जानो ना लाबदो ना दाखिसि। है नोंसोरनो जायालै। मा जायालै? न'खरासो जाख्लायजोबदो न'खर। मा बोरै एसां बुस्थु बायो नामा? इमान जुदि बुस्थु फैसा खेदायबाय थाबा मा न'खर जागोन इयो? गथ'फ्रा लुगैखायोना स्कुलाव नुयो लोगोफोरखौ इदि बायनाय ओंखायनो लुगैया बिबाय थागोन होनबा न'आवनो बिखानथ' बाबा बमा होननानै। केन्डेलखौ एसां बुरजा लाबनांगौ आरो। ओमफ्राय खोमसियालासे लगायनांगौ। इयाव खैथा थायो? माबा थायो 10ता खरे। 10ता थायोबा माखा केन्डेल सावगोन आरो। सावलाया ओमफ्राय हरालासे गथ'फ्रा थाबाय लगायबाय थानो लुगैयोना जोबजासे। नै नाय बोसोरसेयाव खनसेल' खोनोबा नै 2 3 4 5 6 7 8 आरो इयावनो मोननै दंबायो। 10ता लाबदो 10 पेकेट। इदि सं पेकेटनियानो दंखाबावो न'आव? 10 पेकेट इयाव पेकेट होदो 12 पेकेट जाहैबाय। हिसाब खालामना लाखादो जोङो। 12 पेकेट गाहाम हे ओंखायनो हिनजाव मानसिफोरखौ बाजार खालामनो हरनाङा। आं नोंखौ आं 2,000ल'सो बन होदो 5,000 गाहाम मानो बननांगौ सुं? आलाय सिलाय दोनसै आं। नैलाय आरो आसिबो दंबायो नै इखौबो लाबदो। नै आरो इखौबो लाबदो। इयाव फैसा थाङा? इफोराव थाङा? इयो माइनावनि गोजा इफोरो। इफोरखौ माइनाव गावगोन ओइ गोदोरा सब बाबुनि। आं मिथिया सेरेब लायथां हाबसे। इ लायथारालां। फैसा माखा फोजोबना फैगोन। सेरेब हाबसे लाबना फै आंनो। नै लोगोफोर मोनसे बुस्थुखौ होनो खिथियाखै रायगोन होननानै दा लासैनो खिथिनि र'। जों क्लिपजोंनो लाना फैदो। नै इयावनो 700 लादो आरो नै इयो 300 बेखौ होनो खिथिनि। बेखौ लगायनासो खिथिनांगोन बाबु बे लगाय। दा रायगोन जोंखौ मा बुस्थु लाना फैदो होननानै।
बेफोर बुस्थुआवनो फैसा गारो होननानै जोंना दिनै एटिएम होबाय नालाय होबाय जोंनिया बिमा फिसा अ आरो मोनसेया मोनसेखौ लगायथ'नो हाया दे बाबानि खिथिगोन आं मोदानजोब्बाय खोनाबा ओइ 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 मा बुस्थु लाबोदों रागा जोंखालायदों फुला खालि फुजायाव नोंहानो फैसा बायनायखौ रागा जोङो मानसि नङालै नोङो सारप्राइज नायनो फै जोंबो मोनसे सारप्राइज नाय दिनै मा बिमाफोराव सारप्राइज दिन्थिब्राव नायनाय बाबा मायबा होखि नोंनो होमबाना फैसा हिसाबखौ मिथिगोन नोङो होमबाना रागा जोंनाया खमायगोन ना मा सार माइलाय नै नुवाखै जों मा लाना फैदो इफोरखौनो फैसा गारो आरो फुजायाव बेफोरखौनो लाबो आरो गथ'फोरा बेफोरखौ मोजां मोनो ना खै थाखा लानायलाय 700 इसोर 50 थाखाफोराव मोनो खोमा इखौलाय मोनगोन 50 थाखायाव नाय थयाव इफोराव 700 गाहाम बे मोनसेल' नङा आरो मोनसे दंबायो नै बे गोलाव बेखौ सेख्लायाव होगोन इफोरखौ लाबोसिना मायाव लगायगोन गोलावथार इमान बुरजा लाबोनांगौ जाबाय आरो थाखानाय खैथा दं इयाव 100 मिटारनो दोंसेल'खा दोंसेनो मार गोलाव सेख्लायाव होनो इयावनोथ' फैसा थांदो आरो नङाबा ओरैनो थांगोन आरो बेखौनो रागा जोंनाया दालाय माथ' नुवाखै कटक साफा होनदो बेफोरखौ देवालियावथ' माबायो आरो साजायो आरो फैसा थांनायादि जम जम मोनो बिखाया जम जम मोनो खनसेल'सो थागोन ना इयो फैगौ बोसोरावबो दोनगोन ना मोजाङै लगायखांनानै फैगौ बोसोराव बमाया थाया दोनै नों गावाखैमोन सिगां सेंग्रायाव नों गावाखैमोन सिगांनिथ' रुजुबाय थाबा जायाना मिन्दा दा जानायाव बेदर थांनायखौ बेदर जानानै फैसा थांनायखौ बायखौ मोना इयो फखबाबो गाबोन माबागोन सा माबासो लाबोदों मा बुस्थु मा बुस्थु आबो नोंसोरनो फैसा एगारनो हाया दे आंबो मा खाफा लाबा नोंसोरनि एटिएम हरफ्लांना लानाय एंगारायानो जों मोजां मोनलायदों ना खारैबो फैसा बननानै दिनै बायनो मोनदों र' जालायदो मा जाखो हिसाब खालामदो दा इयावनो ओंखारजोबगोन बेखौनो सिन्था थाबाय सोरबा गांसेगान सिन्था थालायबाय नै ओइ सेंफायबाय थाना दै आं उन्दुनो खारदों थाङा मायानो 4000 गाहाम फैसा फैदो जानानै हटेलाव मालाबा लोगोफोरजों जाबा एसां थांबा एखमबा ना 4000 फैसाखौ खामायनायखै दिनाव देवालियाव जों माबानोबा 500 खमागावनोबा दिनाव 500 करेबाबो 8 दिन नांगोन देवालियाव फैसा एंगारहरनांगोन होमबासो माबायो मिथिगौ 8-10 दिन नोङो मोनखायो दङ खनसेयावनो मालाबा 1000 मालाबा 800 गाबोननो उथिगोन होमबानिया फैसाखौ दङ थिकसे सेफायनांगौ खनसेल' सेफायदो गाख्रबाय थानांला The next गायदो लोगोफोर दिनै कालि फुजानि दे जा बाबुआ देरबाय नालाय मावफायो बेफोर दानिया दे माइनाव उदैया मानसि रोनो जाखो मानसि जानाय दासो जाखांनानै माबानायखौ रोनो जादों नामा इबा बुंनो नांलालै जिमाव थांनांसिगोन कालि फुजा फैबा ओरैनो थाबाय थाबा जाला जाबाय दा लिरसिगोन आं आरामसे माबा गोजौ दिंल' थादां माइनावफा बुस्थुखौ नोंगो बायदोबो ओइ माथो बिलाइया गोरानसो गोजौद्राय जादो गोजौद्रायनि दोथर' गायखांबा मानो गायद्रायबा केन्देल थाबदो बायदोजोबो ओमफ्राय मोसौफोरा दे आनैबो फबदो मावदो अन्थाइखौ बोखारलाय बाबु अन्थाइखौ बोखारलाय लामादो नों गारनानै बिफाया जनो हाया जाबाय थागोन नों अमानावनो जाहै अमालाय हरै दाबो जाना फैलायबाय अमा हांलायनानै मोसौखौ न'आवबोथ' अमा बेदरखा जायाखैनोलाय बयलार हांनायसोमोन हांनाय मोदोमाबो इनो मायबा सिख्रि मायबा एलार्जि टाइप जाजोबदों बेदर जायोथ' कालि फुजा बायबा सिमा थांदो बोरायावलाय मा सिमलाखौ नांसै लालाया सिमलायाबानो जागोन नै मालायफोरा सावबायानो ओइनो ख्रि ख्रि जोंहा दासो लगायहांदो जोंहा एसे VIP स्टाइलाव दुगैनाय एसे लेट जाखायो दे
थाब लगायनांगो सोरखौ नादो अर बिजौ लगाय गोजानाव गार आरो एमा खाथियाव गार नामा ए खाथि नङानो हेपि दिवाली दे बमा गोदोरा बनदो ओइफोर बहन नैफोरखौ ओइ इखौ गावथ'नाङा दा दे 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 होदो दे मालाय तरान जोगाखै नामा लामायाव गावनालै र' गारि फैदो नैयाव लामायाव खिनाव फैया मानो निजिनि लामायावसो गावनांगौ बोरमा नैयाव हो नैयाव हो तार सिङावबो नाङा नै खिनाव दोन नै खिनाव अ दे उथिथ'आ मानो थेवबो मालाबा बेरोबो हेगार ओइनो लगायबाय बेरोबो मालाबा खाथियाव दाना आइ थांबाय गथ'फोरा फैयानो अ दे ओइ माबाखौ कलगासा होलायदो एतमखौ दोनथ'लै दा बेरो दे इबो मालाबा खिन्थु बें गोजानाव था बेरो इबो मालाबा मोखा थांगोन बें गोजानाव था जाबाय इगार जेराव मेराव गारनाङा थांलायबाय 50 थाखा थांलायबाय इयाव ओइ मोनसेया दय बेसे थांखो 200 दे नोंसोर बें साइड जा इखि फाय आं गावा आङो बमादो बिसि खेला खामा नाङा गाव नाङा बुरै कालाव दंफां दं होदो 12ता सटसो बेसा थांबाय पासस' थांलायबाय हेपि दिवाली दे ओइ पारो अ 1500 थांबाय हिसाब खालामबाय थानांगोन लोगोफोर दे ओइ खाथियाव गारनाय तमखौ मथा बाथ्रा होननानै खुंथेंनाङा आरो मानसिया दं बिदि इसान खिहरनालै इसान खिहरना होनदों ओइ गारि लामायाव थानाङा गारि फैदो ओइखौ गाव फैलाय माबाखौ कलकासखौ दे जाबाय हेपि दिवाली थांबोलायबाय पारु आरो 50 थाखा हिसाब खालामबाय थानांगोन लोगोफोर फैसा थांनायानो थांनाय फैसाया गमान लगायथ'दो दा दे 1000 लगाय दे लगायलाय मा जायो बिदि फैदोंबा नोंनि मोखाङाव बुस खालामना ला बुसिलाय एबार 1000 बनलायबाय पारु 500 थाखा थांलायनोसै संनो मोनसे आरो जाख्रेब जों नाबायनो जराखै एबन दे लोगोफोरा आरो आं गावलायनोसै गोलाव खामलां 1000 गावदो गिदा 1000 आं लगायनोसै लगायदो
नै माथो लगायनांगौ लाबो लें लगायगोन बे माया लगायनो हो दालाय नों लगायनो नों लगायना होदो खारस'नानै ना बेरदेरो गोजानाव था इखो बेरदेरो बारु गोजानाव था आं नों मार बाथ्रा लाया बारु होनबा बिराद बेरदेरो बिराद बेरदेरो होनदोयो होलायबाय 1000 होबाय Happy Diwali jangan kiman lang fayda budi kiman lang fayda गियो माने नों खाराखैमोन ना खाराखैमोन गोजान खारा होननानै थांलायबाय 500 थाखा 500 थाखा थांलायबाय लोगोफोर नों मोनसेखौ थरसेखौ एथ'खौ गाव होनदो मा लेम लेम फैलाय थां आंनिसो इयो मा नांगोन थां बामुनाय होनबा लेम Aku ile iya biru tuh mencet Dani. Angawali. orang itu ngoron sih. Gila Orang kusuk nang Kono ini. Kono tadi kau lah. Gawang. Nusir kau nih jagan. Nusir kau nih kenapa jagan na? Cuman kau siki kurang nama ini. Kau kalah di. Agak senggol. Lem kelai thale. Mana thale? Happy Diwali nih jagan na. Berarti kagak nih kau nengah. Tuya babu tuh, aku tuya yang mukhang pura kuno tuh napa jagan? Nungcigo. Neng harus selama hari ini kekal ya gusung. Iya kau deh. Udah. Nggak kau beri berde? Udah nomor baik. Kau beri kau nanga. Udah. Selalu sabda. Oke berapa ini benar beri? Mana kaman dia? Jauh nama kamu? Jauh pernah na. Ba. Mancura. Megonas dengde. Otu dengde kok. Nah, menang. Malah bukan kalian. Pergi kalah teli. Legabar, mabuk tu. Hompar lagi. Tabir aja. Kasta hom gerang itu. Hompar oh. Itu enggak gerang kenapa saya? Amsikan sidala. Jangan yang hoya ji kalau ya nih mah itu sih hom bayar deh. Terus itu bukan motor segala nah ini sih no. Bro. Lakar kan nilai. Bro, bos tanah ke, maba sakit. Nung ngomnala nih. Kama singo. Nung ngomnala. Eri kibo umur ya. Oh jelas tuh. Hei akun. Puro segan nam deh. Sabi deh. Bilang. Hasim bilang gini, iki ngerala na. Beleg di nomor kamu aja bos. Enggak sih. Nengah. Ekar tua, nung mana ekar nasi tanggun. Sing birang-birang sekali. Happy Diwali. Siapa mau nang anda? Oh bilang kor. Manjen mau beri. Wah, tuh boleh. Asin tanggun na yun. Asin tangan. Birang-birang mun kai. Ekar nih laki. Ekar. Nih deh. Happy Diwali. Kang ba. Happy Diwali. Kang ba lagi berbilang ba. Hai nih. Tata, bye-bye. Nunin siya kay meron doon, bay. May sila mo sila. Hai, Kang ba. Sandan siya mo ni ganyan. Sandan trio tang ba. Sandian tri na ba ne? Wah, ira ko sumo ni bay. Pagod lang pare. Ai, ko ni bay. Hey, lega pare. Ekar tuh kesal ta. Ini sobrung kier. Ekar nih. Kelai 500 taka थांलाय बाय बारु Dari siapa lah pada pas. Lagau aragau lagau daragau Happy Diwali Paso goilam Sebelah bay. Hah? Eko saya? Tangsai sukai. Sukai tangsai hari ini. Oh, nak candle sawi ta. Kenapa tu? Neng jiu cek candle sawi nengkai. Kenapa bay bay ta neng?